खुलुमबाय जों दिनै मोनसे गोनांथार बाथ्राखौ लानानै प्रेस मिट मोनसे होनो नागिरदों बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो मोनसे आफाद हिसाबै दाना होदों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बिटिआर सरकारखौ दानायनि उनाव आरो लोगोसेयैनो बर' फरायसा काउन्सिलखौ इन्टारिम बडि दानायनि उनाव मोनसे गोनांथिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोंनो आफाद दाना होदों बे जाबाय बर' सुबुं जथाय आफाद बड' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटि सुंद'यै BPCC होनना बुङो बे आफादखौ जोंनो दाना होदों आरो बेखौ थांनाय 2021 मायथाइनि 28 फेब्रुवारियाव दादोंमोन आरो बेखौ खोला कामरुप जिल्लानि सिङाव दानाय जादोंमोन लांगामारा फोथार फुख्रिपारा बक'आव बेखौ दाना होदोंमोन आरो बे दानायाव गाहाय चिफ कनभेनर हिसाबै जों दानि बर' फरायसा काउन्सिलनि डेपुटि चिफ मानगोनां रमि पि नार्जारी बिथांखौ होदोंमोन बेबायदियैनो दाना होबाय होनायनि उनाव थाङै 3 बोसोरसो जाबाय बिनि उनाव माखासे जेंना जोंनि गेजेराव एसे फैबाय जेंनाया जाहैबाय मा बिथाङा मोनसे बिबानाव दं हिसाबै डेपुटि चिफ बर' फरायसा काउन्सिलाव दं हिसाबै बिथाङा खामानि मावनायाव एसे आखा फाखा जादों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायनायनि गेजेरजों गोदान बिबानखौ सोलायना होदों आरो बेखौ सोलायना होनायनि उनाव जों मोनसे गोदान बडि दानो हायो आरो बे गोदान बडि दाफिननायखौ थांनाय एप्रिल दाननि 1 अक्ट'आव दादोंमोन बेखौ रङियानि मोनसे जायगायाव दाना होदोंमोन जोंखौ बेबायदियैनो दिनै आं शिबराम बसुमतारी हिसाबै चिफ कनभेनर हिसाबै दाना दोनदों लोगोसेनो डेपुटि चिफ कनभेनर दादोंमोन जा नीलेश्वर ब्रह्म बिथाङा गलाघाटनि आरो बिदिनो माखासे सेन्ट्रेल कनभेनर दाना दोनदों जा बलराम बर' बिथां दङ बिथाङा कामरुपनि बेहाय नुजाफैनो हादों जोंजों लोगोसेनो अमृत खाख्लारि बिथाङा नगावनि हरेन खाख्लारि बिथां दङ हरेन खाख्लारि जाहैबाय चराइदेव जिल्लानि आरो असिन्त बसुमतारी बिथाङा दङ साउथ कामरुपनि लोगोसेनो धर्मेन्द्र रामसियारि बिथां दङ जोंना बिथाङा धेमाजि जिल्लानि सिलाबाथारनि लोगोसेनो अबिनाश नार्जारी दं धेमाजिनि बिदिनो जोङो दिनै नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै जों बे प्रेस मिटखौ होनाय जादों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लानानै जोंनि बर' फरायसा काउन्सिलनि सिङाव नैबे आफादखौ दाना होदों आरो बिनि माखासे मावनाय थांखि नोजोर दङ बेखौ लानानै जोङो रायजोनि सिगाङाव एसे फोरमायनो नागिरदों बेनो जाबाय जों मिथिगौ बर' हारिया गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बुहुमाव बा बे आसामाव बा भारतनि सिङाव जोङो गोबां नाजाबोदों आरो नाजाबोनायनि उनाव दिनै 3 सुक्ति जाबाय 3 सुक्ति जानायनि उनाव बिटिआरनि बायजोआव मोनसेबो जा बिदि काउन्सिल बा बिदि पलिटिकेलनि मोनसे एरेन्जमेन्ट गैयामोन आरो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों मोनदों आरो बेखौनो मोजाङै गेबेङै नायनो थाखाय नायबिजिरनो थाखाय बा बेखौ मोजाङै सोदांनो थाखाय नैबे गोनांथि जादों होननानै बे बर' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटिखौ दाना होदों आरो बिनि गुबै माखासे जाहोन दङ आरो बे जाहोनखौ जोङो दिनै फोरमायनो नागिरदों बे बर' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटिनि जा मावनांगौ खामानि बे जागोन थोंजोङै जोङो जोंनि मा होनना बुङो बेखौ ससिय' पलिटिकेल इक'नमिक बेफोरनि सायाव जोङो मोजाङै नोजोर होनाय थोंजोङै जों बेखौ मावनो हागोन आरो लोगोसेयैनो दानि दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै बिथांमोनजों मोजाङै सरजाबनानै जोंनि जातीयता माखासे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय बा हेफाजाब होनो थाखाय जों बे आफादखौ दानाय जादों बिदि मोनसे खामानिखौ मावनो थाखाय जोंखौ बिथोन होदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो दिनै जोङो रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो नागिरदों दिनै जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारिबो दंबावो दिनै बर' फरायसा काउन्सिलखौ दानायनि उनाव दिनै मोनसे इन्टारिम बडि दादों दा बे इन्टारिम बडि जोङो जोंनि जिथु मोननांगौ जिबायदि जों मोननांगौ बा जिबायदि जोङो पलिटिकेलि जिबायदि जोङो डेभेलप जानांगौ बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावनायनि मोनसे थांखिखौ लादों बेहाय सोरनिबा खुनु एगेन्स्टनि खोथा गैया जों बर' हारिनि खोथाखौ जों बुंनायदों दा दिनै बर' कालचार काउन्सिलनि हालामाव थानाय बेसेबां बर'फोर दङ बे बर'फ्रा दिनैसिम मोजां मोनसे पलिटिकेलनि मोनसे नोजोराव दाबो मोजाङै फैनो हायाखै बा जों डेभेलप मोनसे जौगानायाव फैनो हायाखै बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावनो नागिरदों दिनै
जों नुबाय बर' कसार काउन्सिलनि हालामाव दिनै जिबायदि जों रां बावजा मोननांगौ बिदिबो मोननो हायाखै मानो होनब्ला बेहाय इन्टारिम बडि हिसाबै आसाम सरकारा बेखौ नोजोर होबाय थादों बेखायनो जों बेखौबो थोंजोङै जोङो BPCC निफ्राय आसाम सरकार बा जोंनि जि सरकारफोर दङ बर' कसार काउन्सिलनि इन्टारिम बडिनि दैदेनगिरि बा सरकारफोर दङ दैदेनगिरिफोरजों बिथांमोनजों जोङो मोजां सावरायगोन जोंनि बेसेबां जाथियाव दा जोंनि माने संगठनफोर दङ आफादफोर दङ बिथांमोनजों सावरायनाय जोंनि मेलेमजिबिफोरजों सावरायनानै जों बे खामानिखौ जों मावनो नागिरदों बा हेफाजाब जों होलायनो नागिरदों बेहाय जेबो आलादा गुबुन सिन्था खालामनांगौ खोथा गैया दा बेयाव जोंनि बर'फोरनि राजखान्थियारि जिथु जों नुजाबोदों सावगारि बेफोरखौ जों खोब नोजोर होनांगौ दङ दिनै जों नुबाय जोंनि बर' कसार काउन्सिल हालामनि सिङाव बर' ओनसोलफोरावखौ जों नायोबा जों नुबाय जे दासिम मोजाङै मोनसे थासारियाव गैया मोजां जौगानाय मोनसे लामा दालांनि गोबां खोथा दाबो प्रब्लेम दङ आरो बिदिनो दिनै बर' कसार काउन्सिला थाबैनो बेनि सायाव नोजोर होनो थाखाय बिफानफोरखौ जों हेफाजाब होनो हायो नामा लोगोसेयै बर' कसार काउन्सिलखौ थाबैनो जोङो बिसायख'थि खुंहोनो हायो नामा बेखौबो जोङो नोजोर होनाय जागोन आरो दिनै जों मिथिदों जे बर' कसार काउन्सिलनि सिङाव भिलेज नटिफिकेसनखौ खालामबाय दङ आरो बेखौ आसाम सरकारनिसिम गथायबायबो होनना जोङो खौरांखौ मोनदों बे खोब बाख्नायथाव मोनसे खोथा नाथाय जोङो बेहाय माखासे बियाब सोसननाय दङ बियाबनि खोथा बायदिसिना थालांनाय हागौ बेफोरखौबो जों फिन नोजोर होफिननो थाखाय जों थांखि लागोन बेसेबां जायगायाव बेसेबां बबे जिल्लायाव बेसेबां बियाब दादों बबे जिल्लानि सिङाव बर' सुबुंफोरा हाबदों हाबाखै बेखौबो फिन जोङो जोंनि BPCC-निफ्राय नोजोर होनाय जागोन बे थाबाय बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि माखासे UBPO दङ आरो माखासे बर' माहारियारि आफादफोरजों बेखौ जथायै जोङो सावरायनो हायो नामा आरो मोनफ्रोम बर' कसार काउन्सिलनि आसाम सरकारजों सावरायनाय बे सावरायनायाव जोङो BPCC-निफ्राय जोङो बाहागो लानायनि मोनसे थांखि जों लादों बेहाय जोङो थोंजोङै बाहागो लागोन बेखौ जोङो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जों खावलायहरबाय जाहाथे जोंनि जिथु काउन्सिलनि जि मोजां मोनसे परिबेक बे जागायनायनिफ्रायनो जाहाथे मोजां जायो जाहाथे बे परिबेकखौ जों लानानै जोंनि बर' कसार काउन्सिल हालामनि सिङाव थानाय बर'फोरनि जौगानायखौ जों बोरै लांनो हायो बेखौ जों मोजां नोजोर होनानै थांनो हायो आरो जों मिथिगौ जों मानि थाखाय दिनै आसाम सरकार बा भारत सरकारजों गोबां आन्दलन खालामनानै जुजिनांगौ जादों बेखौ जों बयबो मिथिगौ बेखौ जोङो बोरै फिनिशिं लांनो हायो आरो बेखौ जोङो आसामनि गेजेराव दा भारतनि गेजेराव बर' हारिखौ जों बोरै मोजां मोनसे हारि गेरेमसा माहारि दानो हायो बेनि गेजेरजों नोजोरजों जों लांबाय थानो नागिरदों बेखौनो जोङो रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो सानदों दा बिनि अनगायैबो गोबां खामानि मावनो दंबावो साननैसो सिगाङाव आसाम सरकारा मोनसे बाथ्रा फोसावदों दा पन्सायत एबा जिल्ला परिषदनि मोनसे रिडिलिमिसन जानायनि मोनसे खोथा फैबाय थादों बेफोरखौबो जोङो नोजोर होनायनि मोनसे थांखि लादों जाहाथे जोंनि बर' ओनसोलफ्राव बेफोरखौ मोजाङै जोङो समस्थिफोरखौ बानायलायनानै जोंनि बर'फोरनि राजखान्थिनि मोन्थायखौ जों सेभ खालामनो हायो बेखौबो नोजोर होनायनि मोनसे थांखि बुंनो थाङोब्ला जोङो बर'फोरनि BTR-नि बाहायजोआव बर' कसार काउन्सिल हालामाव बर'फोरनि जेसेबां जेंसि जेंगोना दङ बेफोरखौ सुस्रांनायाव जों मैखोमै बाहागो लागोन बेखौ जोङो फोरमायबाय बेहाय बर' बिजोंनि खोथा थाबाय सोलोंथाइनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा थाबाय माने सोरगिदिं बाथ्राखौ जों नोजोर होनानै बे आफादनि गेजेरजों जोङो मावनायनि मोनसे थांखि लादों आरो बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ आबुङै हेफाजाब होगोन आरो बे थांखिखौ लानानै जों फैदों मोनसे थांखि लानाय दंबावो थांनाय मा अक्ट'मोन जेनेबा थांखि लानाया थांनाय 11-12 10 आरो 12 जुनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्पेसियेल कनभेनसन जादोंमोन आरो बेयाव जोंखौ थोंजोङै मोनसे बिथोनखौ होदों आरो बे समाव डेलिगेट्सनि गेजेरजों बा थान्दै मेलनि गेजेरजों मोनसे फोसावनाय जादों जे बे BPCC-खौ बा बर' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटिखौ मोनफ्रोम जिल्लानि सिङाव जिल्ला आफाद दानांगौ बेखौ बिथोन होदों बेबायदिनो जोङो आगष्ट दाननि गेजेराव जोङो मोनफ्रोम जिल्लायाव BPCC जिल्लाखौ दानाय जागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जाबाय लोगोसेनो नोंथांमोना जेखौ सोंदों दिनै बर' माने लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि बर'फ्रा मिसिं अट'नमास काउन्सिलाव दंमोन बेखौ 10 बोसोर बे मोननै जिल्लानि बर'फ्रा इन्जय खालामबाय
बेबायदियैनो खालामनायनि उनाव दिनै बर' कालचारेल काउन्सिल जानायनि उनाव मिसिंफोरनि माखासे जातीय संगठन लोगोसेयैनो मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ आरो बिथांमोननि एक्जिकिउटिभ मेम्बार लोगोसे बिथांमोननि बेसेबां लिडारफोर दङ बिथांमोनजों सावरायनाय जायो सावरायनायनि उनाव बिथांमोना जोंखौ आबुङैनो मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोंखौ सावरायनायनि गेजेरजों मोजाङै जोंखौ एंगारना होनाय बे जाफैबाय आरो बेबायदिनो जोङो एबार मिसिं अट'नमास काउन्सिलखौ दोनथ'नानै जों बर' कालचारेल काउन्सिलाव जेब्ला इलेक्सन जायो बेहाय जोङो आबुङै थानो मोननायनि मोनसे थांखिखौ जोङो दिनै मोनदों आरो बेबायदिनो जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो बेयाव जा मोननै जिल्ला दङ जेरै साउथ कामरुप आरो गवालपारा बे मोननै जिल्लाया राभा हासंनि सिङाव दङ आरो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों बर' दुलाराय बर' फरायसा आफाद ABPO लोगोसे दानि बर' काउन्सिलनि चिफजों लोगोसे बिथांमोननि गासै टीमजों सावरायदों आरो लोगोसेयैनो आसाम सरकारनि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसेयैनो दानि जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांमोनजों गासिबो सावरायनाय जादों बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों अब्लाबो दिनैसिम बे थांखिया मोजाङै जाफुंजोबाखै सावरायबाय थानाय जादों जोंनो फोरमायनाय बायदिब्ला बे मोननै जिल्लाया आबुङैनो नैबे बर' कालचारेल काउन्सिलाव थानायनि खोथाखौ बुंबाय थादों खारना जाहैबाय मा जों बर' हिसाबै जुदि मोनफ्रोम काउन्सिलाव बोफ्लेर जाबाय थायोब्ला जोंनि बर'फोरनि फिउचारा बोरैबा गाज्रि जानो हागौ नामा बेबो मोनसे सानथौना जादों बेखौ लानानै खोब दुलाराय बर' फरायसा आफाद ABPO दानि दिनै BTR सरकार बर' कालचारेल काउन्सिल सरकार आरो आसाम सरकार बेजों गेबेङै सावरायनायनि गेजेरजों थाबैनो बेखौ मावफुंजोबनो हानांगौ बेखौ जोङो नैबे नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों फोरमायदों जाहाथे बेखौ जों डिले खालामा रावबो बेखौ जों थाबनो जाफुंहोयो आरो बिनि उनाव बेहाय सनितपुर आरो बिश्वनाथनि मोननै जिल्ला थाबाय बे मोननै जिल्लानि जाय बिथांमोना BTR आव हाबगोन आरो BTR बाहेरनि बर'फोरखौ थाबैनो बर' कालचारेल काउन्सिलाव सोनानै बेखौ मोजां थाबैनो बिसायख'थि खालामनांगौ आरो बिसायख'थि जेब्ला जागोन अब्लासो जोंनि बर' कालचारेल काउन्सिल हालामनि बर'फोरनि जि माने गांनाय उखैनाय डेभेलपमेन्ट सिन्थाधाराफोरखौ जों थाबैनो मावफुंनो हागोन बेखायनो बेखौ थाबैनो जाहाथे जाफुंजोबनो हायो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेल कनभेनसनाव थांखि लानाय जादों BTR सुक्तिनि बेसेबां दफाफोर दङ बे दफाफोरखौ 6 दाननि गेजेराव मावफुंजोबनांगौ बेनि थाखाय आसाम सरकार भारत सरकार आरो जोंनि सरकारफोरखौ गासैखौबो दाबि दैखांदों आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा मावगोन आरो बेखौबो जोंबो BPCC जानानै जोङो हानायखिनिखौ जोङो हेफाजाब होगोन आरो नारसिनगोन बे जोंनि मोनसे थांखि बर' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटियाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुआनो जा जिल्लायानो जा बा दखरायानो जा बे बारग'नाय सुबुंफोरखौ जों बेहाय बिबान होनाय जागोन मानो होनब्ला बर' फरायसा आफादाव थानायनि उनाव माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनसे लामा आन्दायनाय बायदि जायो सोरबा सासेयानो साख्रि मावबाय सोरबा फालांगि मावबाय नाथाय माखासे मानसिफ्रा गोबां माने लामा आन्दायहैयो जायनि जाहोनाव बे मानसिया बिराद गिदिर मोनसे गावनि मोनसे माबायाव भुगिना थानांगौ जायो आरो बिहा खोब गोसो दङ जाथिनि मोनसे खामानि मावनो हारिनि मोनसे मावनो नाथाय मोनसे स्कप मोना जायो बेखायनो बेफोरबायदि मानसिखौ जोङो नैबे बर' सुबुं जथाय आफादाव जोङो सोसननाय जागोन मिरुआवनो जा बा जिल्लायावनो जा बे मिरु आरो जिल्ला जों बेहाय दानाय जागोन आरो बिनि अनगायैबो जाय सुबुंफोरा माने समाजखौ सिबिनो लुबैयो मोजां सुबुं माने जोंनि गेजेराव सुबुंफोरखौ अनसायो बा हमना सोरबा थुनलाइ आफादाव थानानै सोरबा बारग'नाय दङ खामानि मावनो लुबैयो बा बिदिनो गुबुन गुबुन आफादाव थानानै मोजां समाज सिबिनो लुबैयो दा बैफोर मानसिखौबो जोङो बेहाय लाबोनो हायो नाथाय बियो थोंजोङै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोन बायदि थागोन बिथांमोननि खान्थि बायदिनो थागोन नाथाय जों बे माखासे बाथ्राखौ जों लानानै एसे एनैखौ जोङो नोजोर होनानै जायगाखौ नोजोर होनानै बा माखासे थांखि नोजोर होनानै जोङो माखासे खामानि मावगोन बेफोरबायदि मोनसे जागोन बेखायनो जोङो खावलायगोन जाय बिथांमोना समाजखौ सिबिनो लुबैदों समाजनि जौगानायखौ मावनो लुबैदों बा थांखिखौ दङ बिथांमोना फैनानै गेबेङैनो नैबे बर' पिपल्स क'अर्डिनेशन कमिटियाव जिल्ला आफादाव फैनानै बिबान लानो हायो आरो बिबान लानायनि उनाव नोंथाङा समाजखौ मोजां दैदेननो हायो बेफोरखौ जों लुबैगोन आरो बेहाय जों गोबां जोंनि
मेलेमजिबिफोर दङ हमना ला जों सोरबा सोरबा लेक्सारार दङ प्रफेसार दङ सोरबा धोरोम सिबिग्रा दङ सोरबा बिदिनो मोजां आबादारि दङ बा जोंनि माखासे मोजां मोजां मेलेमजिबिफोर बिथांमोनखौबो लानानै जोङो बे आफादनि गेजेरजों जोङो थांनाय जागोन आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायावथ' जों नोजोर होखानांगोन जोङो दुलाराय बड'सा आफादाबो नोजोर होदों बा जोंनि माखासे माहारियारि आफादफ्राबो नोजोर होदों नाथाय नोजोर होब्लाबो माखासे पलिटिकेलनि माखासे माबा थायो जियानो जा पलिटिकेलाथ' पलिटिकेलानोसै बेनि गेजेराव जोंनि जिथु मोन्थाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि खोथाखौ जोङो मोजाङै नोजोर होगोन आरो बेहाय बेनि नेमखान्थिया माबायदि आयेनगत हिसाबै बेखौ जों नोजोर लानानै बेखौ जों खामानि मावगोन बेखौ जोङो नोंथांमोननो खोथा होदों बे जोंनि बेखायनो जों बुंदों बेफोर खामानि मावनायाव जोंनो गासिबो बोसोन होनांगोन जोंनो जाहाथे जों बर' समाजखौ मोजां दैदेननोब्ला जोङो बयनिफ्रायबो मोनसे बोसोनखौ नांगोन बेबायदि जों थांगोन आरो जायखिजाया बर'नि मोजांनि थाखाय जों खामानि मावगोन जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनो थाखाय जों बिनि गेजेरजों खामानि मावगोन आसा फारियो जोंनि बर' माहारियारि आफादफोर लोगोसे जोंनि बर' सुबुंफोरा जोंनि बे बर' सुबुं जथाय आफादखौ बा बर' पिपल्स कर्डिनेशन कमिटि बेखौ मोजाङै गनायनानै लायो आरो बेहाय रावबो जेबो नेगेटिभ माइन्ड साननो नाङा बेखायनो बयनिबो रायजो राजानि जोंनि सहायखौ जों लुबैदों नोंथांमोना जोंखौ सहाय हो बर' समाजनि थाखाय जोंनि अरायसम बर' हारिनि थाखाय जों मोजां खामानि मावनायाव बयबो रायजो राजानि जोङो हेफाजाबखौ लुबैदों नोंथांमोननि बेखायनो नोंथांमोना जोंखौ नैबे हाबाफारियाव मोजां मदद होगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जोंनि गासै माहारियारि आफाद जेखि बिथिङाव थायाथों मानो जोंखौ हेफाजाब होगोनखौ जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि बर' समाजखौ जों मोजां नोजोर होनो हायो जौगाहोनो हायो बुहुमाव जों गेरेमसा मावलांनो हायो बेखौ आसा मिजिंथिबाय